नुदोंमोन आं मोनसे सिमां नोंखौ लानानै। नाथाय बावगारलांबाय जाय सिमांखौ मोगथां महर होनो सानदोंमोन आं। गाबनाय मिनिनाय सुखु दुखु दान्दिसेनिल'मोन नामा? नोंनि अन्नाय होनाय मोजां मोननाया गासिबो नंखायसोमोन नामा? नोंनि नंखाय अन्नाय होनायखौबो आं गनायना लादोंमोन। आं नोंनि नंखाय अन्नाय होनायखौबो सिनायनो रोङाखिसै। थेवबो आं जेबो साना, नोंखौ आंनि गोसोनिफ्राय अरायबो उदाङै हगारना होगोन आं। नों जायखौ मोजां मोनो बेखौनो मोजां मोनबाय था। नाथाय नों आंखौ थगायनायनि आरो नंखाय गोसोजों मोजां मोनफ्लांनायनि साजाखौ नों उनावसो मोनगोन, उनावसो बुजिगोन आरो नों।